हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों जब नटिफिकेशन भिडिअ। नोंथांमोना बे भिडिअखौ जायगानिफ्राय जोबजासिम नायलांदो आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि सिगां एबा नायनायनि उनाव नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। नोंथांमोना बेवहाय आंजों लोगोसे नायफानो हागोन आसाम सेक्रेटारिएट रिक्रुटमेन्ट 2020 जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट एनि ग्रेजुएट केन एप्लाइ होननानै बुंदों। जिखुनु जा व्यक्तियानो बेवहाय जाय बिथांमोना ग्रेजुएट खालामनानै दं बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो। भेकेन्सिस बेवहाय गासै दङ 170 भेकेन्सिसफोर दङ। भिडिअनि सिङाव जों गासैबो डिटेल्सखौ सावरायलांनि, नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ लासै लासै नायफालांनो हागोन। जोङो बेवहाय नायनानै नुनो मोनबाय जे आसाम सेक्रेटारिएटनिफ्राय जे बेवहाय 170 पस्टनि थाखाय बेवहाय भेकेन्सिस ओंखारनानै दं। नोंथांमोना बेवहाय बबेयाव बेसेबां पस्ट दङ बेखौ आंजों लोगोसे नायफालांनो हागोन। जे बेवहाय नायोब्ला जों नुनो मोन्दों नेम अफ द पस्ट होननानै बुंदों जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट आरो बेवहाय रिजार्भेसन हिसाबै जोङो बेवहाय बेसेबां बबेयाव दङ बेखौ नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय इउआर थामहिनबा आनरिजार्भनि थाखाय बेवहाय 57 दङ। बेवहाय बयबो सुबुङानो बेयाव कन्टेस्ट खालामनो हायो आरो एसटिपिनि थाखाय बेवहाय 14 बेवहाय रिजार्भेसन दङ आरो एसटि हेल्सनि थाखाय 12 आरो एससिनि थाखाय बेवहाय 14 जोङो बेबादि नुनो मोननाय जादों। दा बेवहाय अबिसिनि थाखाय जोङो बेवहाय 40 नुनो मोननाय जादों आरो पार्सन विथ डिसेबिलिटिनि थाखाय बेवहाय 14 बेवहाय बेबादि जोङो रिजार्भेसनखौ नुनो मोन्दों। आरो बेयावनो नोजोर होबावनो गोनां बाथ्राया जाहैबाय बेवहाय आइजोफोरनि थाखाय बेवहाय 30% सिट रिजार्भेसन जोङो बेयाव नुनो मोन्दों आरो एक्स सार्भिसमेनफोरनि थाखाय बेवहाय 2% रिजार्भेसनखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बेवहाय बेबायदिनो जोङो नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय पे बेन जोङो नायोब्ला नुनो मोन्दों जे 14,000निफ्राय लानानै 49,000सिम मोननो हागोन आरो ग्रेड पेआ बेवहाय जोङो नुनो मोन्दों जे 8,700 पार मान्थ जोङो बेबादि नुनो मोननाय जादों। दानि बे जबखौ एप्लाइ खालामनो मोननायनि जे बैसोनि सिमा जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय 18 बोसोरनि बैसोनि जाय बिथांमोना उन्दैसिन बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो 38 बोसोर बैसोनि गोजौनि जाय बैसो बिसोरो बेवहाय एप्लाइ खालामनो मोननाय नङा। नाथायब्ला बेवहाय गोसो होनो गोनां बाथ्राया जाहैबाय जोङो मिथिगौ जे बेवहाय गभर्नमेन्ट रुल्स बादियै जे माखासे रिजार्भ केटेगरिफोरनि थाखाय बेवहाय एजनि रिलेक्सेसन थायो। जोङो बेवहाय मिथिगौ एसटिफोरनि थाखाय बेवहाय 5 इयार्स रिलेक्सेसन थायो आरो बेबायदिनो अबिसि आरो एमअबिसिफोरनि थाखाय बेवहाय 3 बोसोर बेवहाय रिलेक्सेसन थायो आरो 2 बोसोरा जाहैबाय एक्स सार्भिसमेनफोरनि थाखाय आरो दिव्यांग थामहिनबा पार्सन विथ डिसेबिलिटिफोरनि थाखाय बेवहाय 10 इयार्ससिम जोङो बैसोनि रिलेक्सेसनखौ नुनो मोननाय जादों। दा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय सिमायानो जाहैबाय जे क्वालिफिकेसननि सिमा जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे जायखिजाया सुबुङानो जाय व्यक्तिफ्रा रिजार्भेसन नङा बिथांमोना मा खालामनांगोन जे 45% लानानै जे ग्रेजुएटखौ पास खालामनांगोन आरो एससि एसटि रिजार्भेसनफोरनि थाखाय जे बेवहाय 40%ब्लाबो जायो होननानै बेवहाय जोङो नुनो मोननाय जादों। आरो लोगोसे थानांगोन बिथांमोननियाव मा थानांगोन जे केन्डिडेट मास्ट हेभ रेजिस्ट्रेसन नाम्बार इन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज जाय बिथांमोनहा रेजिस्ट्रेसन नाम्बार दङ जे एक्सचेन्जआव जब एक्सचेन्जआव बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो। आरो सिलेक्सन प्रसेसआ बेवहाय जों नायोब्ला नुनो मोन्दों जे रिटेन टेस्ट जागोन, कम्पिउटार प्रेक्टिकेल जागोन आरो प्रेक्टिस राइटिं टेस्ट जागोन। हाउ टु एप्लाइ दानिया बेखौ जोङो माबोरै एप्लाइ खालामनो जे बेवहाय नायोब्ला नुनो मोनो जोङो बेवहाय www.recruitment.sad.in आवहाय जोङो थांनानै एप्लाइ खालामनांगोन। आरो बेखौ एप्लाइ खालामनायनि डेटआनो जाहैबाय जे बेवहाय अनलाइन फर्मआ मा जागोन जे 31 जुलाइनिफ्राय स्टार्ट जानानै जे 31 आगस्टआव जोबहैगोन। लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि बे जबखौ एप्लाइ खालामनो गोसो जादों अब्ला नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव बेनि अफिसियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै फराय। बेवहाय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बांसिनै मोननो हागोन जाय बिथांमोना बेखौ नोंथांमोननि क्वालिफिकेसनजों गोरोबनाय मोनदों। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो। थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।